हेलो लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खनसे बरायनानै लाफिनबायनाय जाबाय आंजों लोगोसे दङ कन्ट्रेक्टर एसोसिएशननि सेक्रेटारि बिथांखौबो बिक्रम दैमारि बिथांखौ आं बरायना लानाय जाबाय थ' आं बिथांजों गोबां कन्ट्रेक्टरफोरानो आंनावबो कयेकजना सोंबाय थादों बिलनि बारै बा सोरबा गुबुन बिल मोनदों मोनाखै बिनि बारै नोंथांमोना खनसे धरनाबो होलायनाय जादों आरो केसबो बा बेफोरबायदि खालामनाय जादों बिनि बारै एसे मोजाङै गुवारै फोरमायनानै होयोबा मोजां जागोन। गिबियावनो आङो आदाखौ खुलुमबाय। गोजोन्थों। दा जोंहा जितु लाइबिलिटिस होननानै जितु बिल दङ जेब्ला जोंहा बिपिएफ गभर्नमेन्टआ मावनानै दोनलांनाय गोबां आद्रा खामानिफोर दङ आरो कमप्लिट जानाय खामानिफोरबो गोबां दङ। लाइबिलिटिसआ जेरावबो थाखायो हिसाबै गोबां थायो। दा बे सैथोयै जेब्ला गोदान गभर्नमेन्ट फैबाय मानगोनां प्रमद बर' सार बिथांनि दैदेननायाव गोदान गभर्नमेन्ट फैनायनि उनाव जेब्ला फैसारा पिटिसिनि जिथु फैसारा फैनायनि उनाव जेब्ला फान्ड एलिगेसनखौ होनायनि उनाव बिल हगारनायनि रिलिजनि जेब्ला टाइम जाबाय अब्ला बिथांमोना आं सर्टआव बुंसै ना जेब्ला बिल रिलिजनि टाइम जाबाय अब्ला बिथांमोना फार्स्ट टाइमावहाय गोजाम बिलखौबो एसे होदों। आंबो एसे मोनदों बिराद गिदिर घटनाजों आं मोनदों आं बेखौ बुंला लस जागोन ना लाब जागोन आं बेखौ बुंला आरो बे थांबाय बियो जिखिजाया एसे मोनदोंमोन आरो दा नेक्स्टनिफ्राय बिसोरो आं जिथु मिथिबाय जेब्ला गोजाम बिलखौ होनाय लोगो लोगोनो फैसाया आधा जोब्बाय नङा होमबा आधा जोबनाय लोगो लोगोनो बुजिबाय जे जिथु फैसाया एसे खमखाय जुदि गोजाम बिलखौ जुदि होयोब्ला गोदान खामानि मा मावगोन बे हयथ' मोनसे साननाय फैबाय बेनि थाखाय नेक्स्ट इलेक्सननिफ्राय होआसै दिनैसिम गोजाम बिलनि जेबो प्रसेस गैया। ओमफ्रायो गेजेराव बिसोरो 2021नि सेप्तेम्बर 7 तारिख बिसोरो मोनसे रेजलिउसन लाबाय एडप्ट खालामबाय एसे मिटिङाव जे 2021 निफ्रायसो मावनाय बिल खामानिफोरखौ गोदान खामानिखौसो होनाय जासिगोन होननानै बिसोरो मोनसे माइन'ट्स दिहुनबाय। बे माइन'ट्सखौ जेब्ला आङो 7 तारिख जानायाव 9 तारिख जेब्ला मोनबाय अब्ला आं गासै कन्ट्रेक्टरफोरखौ बेनिफ्राय बे माने अर्गानाइज खालामनानै मिथिहोबाय जे जों गोजाम बिलखौ मोननाय नंला मा खालामनो। आं खिन्थु बे माइन'ट्सखौ दिन्थिथ'वाखै आंनि लोगोनो आं माइन'ट्सखौ मोनदों जे माइन'ट्सखौ नों माबोरै मोननाय जागोन नालाय बेयो आं आरथाय होथ'वाखैमोन अब्ला जिखिया माइन'ट्सखौ मोननाय लोगोनो आसरित जाबाय जे गोजाम बिलखौ मोनखाला खारन बेयाव माइन'ट्सआव दंखायो होआ होननाय मोनसे माइन'ट्सआनो दंखायो जे 2021निफ्रायसो लांसिगोन मिथिबाय बिनि गाहायखौ होखाला जोंहाथ' बे 19-20 दोङो नालाय खिन्थु 2021निफ्राय होलांसिगोन नों अबानिया गोजाम गासै जिथु बिपिएफनि समनि खामानि मोननाय बे मोनखाला आरो बे कनफार्म जाबाय होनो हाखाला जिथु बे माइनस ओंखारखाबाय नालाय बिदि जायो। बिनिखाय जोङो सेप्तेम्बरनि 16 तारिख मोनसे मेम'रेन्डाम होबाय जे गोजाम बिलखौ मानो होआ बेबायदिनो माने मेम'रेन्डाम होनानै जोङो मानगोनां प्रमद बर'नोखौबो रायलायनो थाखाय जोङो एपइन्टमेन्ट बिबाय खननै बिबाय खोनथामानो जाबाय लास्टजों खिन्थु जों एपइन्टमेन्ट जों मोनासै खिन्थु रायलायखायो नङा आरो साधारन कन्ट्रेक्टरजोंलाय मा रायलायनो बिदि मोनसे हयथ' जानोबा एखमबा समबो मोनाखै जानो हागौ बे जानो खिन्थु रायलायनाय जायाखिसै आरो दा बिदिनो गोजाम बिला जुदि होआब्लाथ' जों आरो उपाय गैया आयेननि साहारा लानांगोन बेनिखाय गोबां मानसिया जिथु गोबां आयेनजों मोनलांनाय दङ बहुद मानसिया बिल मोनलांनाय दङ आयेनजों लेट जागोन खिन्थु गभर्नमेन्टआव जोंनि लोगोफ्रानो मोनलांबाय दानि माबायावबो मा होनना बुङो बे गभर्नर सासनावबो मोनलांबाय दाबो हयथ' मोनसिगोन गोबाङा आरो मोनाब्ला नोङो कन्डेम होनो हायो कन्डेम होनाय डाबल जाबाय बे मोननायनि मोनसे प्रसेसआव फैगोन आरो लेट जानो हागौ खिन्थु नों होथारनांगोन आरो बेबायदिनि थाखाय दा होना दङ खिन्थु आं दिनै बेखौ खावलायनो सानो नैबे गोजाम बिलखौ होयैयाव सोर मानसिया दिनै नोरजिया जानानै दङ नङा होमबा बे नोरजिया जानायाव सोर एफेक्ट जानानै दङ आंखौ दोनथ'नानै गोबां गावनिनो बिमा बिफा बिदा फंबाय बिब' गासैबोथ' बर' मानसियानो मावदोंना बेयाव माबायदि रिएक्सन जानानै रायजोआव रिएक्सन जादों बेखौ दिनै मिथिगौ मोजां बिजिरोब्ला दिनै साननानै मोनहागोन आरो
आंखौ दोनथ' दे आं बिराद जानला मोनला खोथा बुङो नालाय आंखौ दोनथ' खिन्थु सोरबा नोंनि लोगोआनो सोरबा बर' मानसिया मोननो गोनां दं बिसोर प्रमद सारैनो बिदा फंबाय बिफं जागोन बियो आरो बेहा फेमिलि दङ फरायनाय मानसि दङ बेहा मा प्रब्लेम जाहैगोन बेयाव न'खराव हाजार मानसिफ्रा दिनै बिल मोनाखै आंनि लोगोफ्राथ' सोरबा सोरबा हा फानबाय सोरबा सोरबा न' भारा होना जायो हा सोरबा सोरबायाबा न' मोसौ फाननानै बहुद कन्डिसन जालांबाय दा नैबे बिल मोनैयाव बिनि बे एसेबां गिदिर मोनसे प्रब्लेम जानानै दङ बिल होयियाव अब्ला बिनि दायनिगिरिया सोर निस्सय नों बे बिटिसि माबाखौनो बुंनांगोन आरो बेखौबो आं बुंगोन खिन्थु बै समाव हाग्रामानि समाव बा प्रमद माबा BPFनि समावबो बिसोरबो होआखै आं बेखौ बुंगोन जे फैसा लायै बिथांमोनाबो सोरनिखौल' होनानै साथाम साब्रैयाल' मानसि जाबाय हा कौटि 20 कौटि 30 कौटि सोरबा लाना थांबाय नों आंहा फोद्दा जाबाय नङा होमबा मोनासै बिसोरखौ बुंनांगोन बिसोरबो दासो बुजिबाय नालाय साला बिसोरनो बिल होयिखायनो बिसोरबो जोंखौ फेजेनबायदां होननानै बिसोरबो सानो उदालगुरियावथ' हरखायासै नङा होमबा बेबायदिबो जादों जोंनो मोनाखै जों लिस्ट होयो होजायाखै एसे मोनदों आरो खिन्थु बै समाव एसेबाबो मोनदों खिन्थु गोबाङा साब्रै साबा बा हाइस्ट 10 जन मानसियाल' कौटि फैसा कौटि मोनदों बेखौ बुंनांगोन बै समाव बेबो गोरोन्थि जालांदों बै समावनो जुदि आधाखौ नों फोजोबखानायमोनबा सोरबा मानसिनो कौटि होआलाखिनो पाब्लिकनो जुदि रानना होनायमोनब्ला हा बेबायदि अबस्था जानाय नङामोन आरो बे लामाखौनो दाबो जुदि लाबाय बै दे हाग्रामानि समायनि मानगोनां मा होनो आरो बे BPFनि समाव होनो हायासै दे बिसोर अयनाय खालामबाय साला साथाम साब्रैखौल' मानसि खालामबाय दा नैबे गोदान गभर्नमेन्टआथ' नों साननो गोरों गभर्नमेन्टनि मानसि बिसोरथ' एसे साननो हायो बिसोर होआ जों होना दिन्थिगोन बेखौसो आङो माने लुबैदोंमोन आरो आं इखौ दोनथ' आं बिक्रम नालाय आंनि फाइलखौ गासैबो मिथियो आं इखौ दोनथ' नांगौ बिनि दोनथ'बाय बांद्राय खिन्थियो गोबां थिखादारफोर दङ गोबां आइजोफोर दङ हौवा गैजायै मानसिफोर दङ बिसोर मावनाय दङ बिसोरनो हो होननानै आं सानो आरो बेनिखायनो बर्थमानाव आं सिरि दंथ'यो आरो खिन्थु जेब्लानाखि समा फैगोन अब्ला मा रिएक्सन जागोन उनाव मिथिगोन आरो आं गोबां खोथा सोंनो सानला नोंनावहाय जोबथारनायाव लास्ट मोनसेल' आं दाखालि मोननैसो नोंथाङा निउसावहाय गोबां निउसाव ओंखारो आरो आं नायबाय थायो नोंनि स्टेटमेन्टफोरखौ मोजां मोनो स्टेटमेन्ट होनायफोरखौ आरोखि मोनसेल' आं गोबां खोथाफोर रायलायनो लुबैदोंमोन माने गासैबो खोथाखौ खोन्थाजोबनो हाया आरो बुंजोबनोबो हाया ओंखायनो लास्टआवहाय दाखालि मोनसे नोंनि मेथाइ दोंसे रिलिज जादोंमोन बेखौ मा साननानै लिरखो नों बेखौ बिनि सायाव फंनैसो ओरैनो मेथाइखौथ' आं लिरबाय आंनो लिरदों आंनो सुजुदों आंनो खनदों ओमफ्राय आंहा बेमोन जे बेवहाय जाय मार्टियारनि जिथु माबाफोर दङ टमफोर दङ बेफोरखौल' होनानै आं मेथाइआव आपल'ड खालामनो सानदोंमोन नाथाय जोंहा सासे फंबाय उत्तम दैमारि होननाय जाया नों बेयाव भिडिअ लाथारनांगौ नों बेयाव एसे मोजां इमसनेल मोनसे मेसेज लाबोनांगौ होननानै आंखौ एसे एलबाम सिस्टेमाव खालामना होबाय आरो खिन्थु आं बेखौनो सानो जे मार्टियारफोर जाया जालांबाय बेल्टि एनडिएफबि एबसु गुथै बर' जाथिनि बिसोरनि सिमांखौ जाफुंदोंना जाफुङाखै दा एसे जाफुंलांबाय थादों होननाबो आं सानदों जेनेबा जालांबाय थादों खिन्थु मेन थांखिया मामोन दा बेखौ जों लुबैयाखै होननानै बिसोर बुंनोबो जोंनियाव गैला आरो जों खिन्थानोबो बिसोरो गैला खिन्थु आं मोनसे फिलिंस खालामबाय जे बिथांमोननो आं माबोरै खोन्थाहैगोन सानखांबाय जेब्ला जों थैनानै थांगोन जों बिसोरनो मोनहैगोन ना जोंबोथ' बिसोरबायदिनो गोथै जानांगोन थैना थांगोन बेवहाय बै समाव जुदि लोगो मोनज्लायोबा आं बेबायदि जाबाय बिदि नोंथांमोननो खालामनाया जों बिदि मोनबाय आरो बिदि जालांबाय बे मोनसे खोन्थानो मोनसे बिराद गोथौ फिलिंजों आं सानहरदों आरो मिथिबाय बै आंहाथ' मेथाइखौ आं बै समाव एबसुआव थानाय समावनो आं खनखायोमोन आं बुंनो सानो एबसुआनो आंखौ बै समाव मेथाइ खननो फोरोंदों जेब्ला इन्डियाव थायो आङो जेब्ला रोंगोरा सारा प्रेसिडेन्ट दङमोन गलाघाटआव आं सेकेन्ड डिभिजन मोनदों दै माबायाव मेथाइ खननायाव ओमफ्राय मुनिफ बे गोमालांबाय थैबायनि थांनाय बोसोराव बे फार्स्ट डिभिजन डिस्ट्रिक्टआव सेकेन्ड फार्स्ट आं बिदि आंदों लायोमोन आरो दा मेथाइ खननायखौ आं बाख्नायो एबसुनिफ्रायनो आङो स्टार्टिं जाबोदों बेनिखायनो सोरबाया साननो हागौ बेथ' बिराद BPF गुरा
खोथाखौल' बुंबाय थायो नङा होमबा खिन्थु बै समाव जोंनो दङमोन नङा होमबा थाबायदो उन्दै आंखौ मेथाइ खन लाबथिंबाय थायोमोन आबसुफोरा बर' साहित्य सभाफोरा लाबथिंबाय थायोमोन आंखौ मेथाइ खननो बै समाव खिन्थु मबाइल गैयामोन नङा होमबा बेनिखाय खुनु स्नेप थायाखै आरो दा बेनिखाय आं साबायखर बावदों जिथु मेथाइ आङो बेखौनो लास्ट फार्स्ट होननानै आङो सानदोंमोन जिथु मेथाइनि जिथु एक्टिं लाजिनाय मोनसे दोङो लाजिनायबो फैदों बेखौनो गोसोखांदों मार्टियारफोरखौ लानानै एनडेफोरनि दुखु खस्थ' बेफोरनि खोथाखौ सानोबा जायफोरा रान्दि जानानै दङ हौवा थैजाबाय जिनाहारि खालामजाबाय बिथांमोननि जिउ जारिमिनखौ नायोब्ला नों आदो बिथांमोनखौ आथें हमनांगोन आरो जिखियानो जा जोंनि राजनिति खोथाया जेयानो जा बुंबाय खिन्थु मार्टियार जिथु जायफ्रा मुंख्लं जालांबाय बिथांमोननिनो दा अनुदान आरो बेखौनो आङो मोजां मोननानै बेखौहाय दुखुजों खनदों आरो दा जोबथारनायाव बिथां बिक्रम दैमारिखौ आं हामबाय होननानै बुङो आंनि चेनेलनिफ्राय थ' रायजो राजा नोंथांमोना बिथाङा सासे कन्ट्रेक्टारल' नङा गोबां खामानि रायजोनि खामानि मावो मेथाइबो लिरगिरि आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय गोजोन्थों